आंनो सासे बर' बिजोंजों फैनाय मानसि आरो आंनि नेक्स्ट जेनेरेशन फिसा फिसौखौबो आं बर' बिजोङाव फोरोंदों। बे जेंनाया थागोन खिन्थु दिनै मास्टारनि जेंना प्रभिन्सियेलाइजेसननि जेंना पर्यायक्रमाव जायाखै नङा जादोंबो आरो बहुत समाव स्कुलफ्रा जेनेबा नांगौनि बाराबो खुलिलाबायनानै लानानै जों बेखौ खालामनो हायाखै। दिनै गोबां जायगायाव एनरलमेन्ट गैया आरो बेहाय मानो जादों क्वालिटि इडुकेसनखौ नागिरनानै गोबां जायगायाव माने स्कुलफोरखौ प्राइभेट स्कुलफ्राव हगारनो गोनां जादों। बे मोनसे सिचुवेसन दा बेखौ जों लासै लासै फोजोबलांनांगोन। थ' बर'फ्रा बर'नि हारिमु बर'नि बायदिसिना ट्रेडिसन दोरों बेफोरखौ लानानै लिरनायनिफ्राय बाहेरायाव थांनानै ग्लबेल कन्टेन्स बा ग्लबेल इस्युफोरनि सायावबो बर' लिटारेचारफ्रा जेब्ला आगान सुरैगोन अब्ला बयजोंबो मोनसे एक्सेप्टेड जाहैगोन। दा जोंनाव गिदिर गिदिर ससियेल साइन्टिस्ट गैया, दासिमबो मख'जाथाव मोनसे सासे हिस्ट्रियान गैया। दा जोंनि हिस्ट्रिखौ जों लिरनो हानाय रावबो हिस्ट्रियान गैया। हिस्ट्रिनि स्टुडेन्टस दङ खिन्थु हिस्ट'रियान गैया, हिस्ट्रि लिरनो हाया। दा जों गुबुन लिरनाय हिस्ट्रिखौ जोङो फरायो। दिनै ब्रह्मपुत्रनि हिस्ट्रि बा बुरलुंबुथुरनि हिस्ट्रि जों गावनि नोजोरनिफ्राय जों लिरनो नाजायाखै। गुबुना जे लिरदों बेखौनो जों माबागासिनो दं। आरो जों जि हायाव थायो बेनि जारिमिनखौबो जों गुबुना लिरनायखौ फरायगासिनो दं। जोंनिफ्राय जों जेबो नायसनाखैबो, खारन बेफोर बिथिंनिफ्राय जोंनि हारियाव आबुं हारि जानो थाखाय बहुद सोलायनाय नांबावगौ। आरो बे थुनलाइ आफादा मोनसे पेरेन्ट अर्गानाइजेसन। बर'आ मोनसे भाषिक गस्टि नंना नङामोन, रावारि हारिमु नंना नङामोन मोनसे समावलाय। स' हमनानै लादो 70सोआव 1970सोआव गोसोखांबा मोनसे गथा रावारि हारिमु नङा। जे जों गवालपारायाव थानाय बर'फ्रा गुबुन रायलायो, कामरुपआव थानायफ्रा गुबुनै रायलायो, जों बुजिलायनो हायामोन। कमिउनिकेसनफ्रानो जालायलायामोन। नाथाय जेला बे मेडियामाव इन्सट्राक्सन जाबाय आरो लाइसि ओंखारनो हमबाय, रिटेन लिटारेचाराव कनभार्ट जाबाय, स' मोनसे लेंगुवेजनि इउनिफर्मिटि फैनानै दिनै मोनसे लेंगुवेस्टिक कमिउनिटि जाफैदों। दा जोंनि बर' रावखौ बर' मानसिफ्रा जेरावखि थाया मानो बे एखे इउनिफर्म लेंगुवेजखौनो बुजिनो हायो। थ' बे बिराद गिदिर मोनसे एचिभमेन्ट बर' थुनलाइ आफादनि थाखाय बे बिराद गिदिर मोनसे देरहासारनाय। आरो बेवहाय जोंनि बर' राइटारफोर आरो बै समनि प्रमद चन्द्र ब्रह्म, सतिश बसुमतारीमोननि समनि जिखिनि राइटारफोर बिसोर बर' भाषाखौ दाबोदों, बर' रावखौ। खारन वर्डनि आंखाल दंमोन बे समाव, सोदोबनि आंखाल दंमोन, बबेखौ मा बुङो बे सोदोबफोरखौ बुथुम जे मोनसे आबुं बर' स्टक बा वर्ड स्टक दिहुनफैदों, बे एसेबां गोरलै बाथ्रा नङा। ओंखायनो बिथांमोनखौ जों जेब्लायबो फुजिनांगोन। आरो दिनैनि दिनाव आङो बेखौनो आसा खालामो जे मोनसे भाइब्रेन्ट ससाइटि दानो थाखाय, भाइब्रेन्ट बर' समाज दानो थाखाय जोंहा जोबोद सोब बिथिङावनो दावगानांगौनि बाथ्रा दं आरो साइन्टिफिक वे दावगानांगौ। आरो बेनि थाखाय जों लेखा गोरों मानसिफ्रा जिरायनानै थानो नाङा। देयर इज न' रेस्ट, माने रेस्टिं पइन्ट गैया खुनु जाथिया। थांनानै थानो जुजिनाय जाथि एबा फिसा जाथिफ्रा जेब्लानाखि गावखौ प्रतिष्ठा मोनो, बे प्रतिष्ठाखौ हमथानो थाखायबो जुजिबाय थानांगौ जायो। जिरायनायनि खुनु रेस्टिं पइन्ट थाया। आच्चा सार, बर' बिजोंखौ लानानै